konse handset abo thank you so much happy Bwisagu takai kamu sarili dukung pada mata sarayana gitara yang senga abo mengar bikin singrai si mudah semua dan si kamu semua haya ini sadan Rangjali Bwisagu purbw palinai nei Burabori gamiyaw hai Nitamoni naikkan Nitamoni Boro Fwidng kalau kebot tangan saya tertain dulu baca ini media konekau saya di sini lu kebot mari nangdeng media konekau saya naik dulu nama lu kebot and comment like share kamu dah bau oke Nitamoni Boro Fwidng आरो जुबेनदानि नै बेयावहाय साथि सावनाय दङ आरो नै Nitamoni Boroहाय मेथाइ रोजाबगासिनो गाइस मेथाइ रोजाबगासिनो गाइस जों थांजोबनो नै जासासे आरो नै बर'आ दंबावो नै आदा सानैया नै दंबावो नै Nitamoni Boro Fwidng मोसादों रोजाबबाय दा मा नै हिनजावा नै नायदो बेसे मोसानसो दङ नै खबर जों थांसै गाबोन फुङावहाय खामानि दङ नायनो हाला लोगोफोर गाज्रि जागोन गासैबो Nitamoni Boroनि थाखाय लाइक कमेन्ट खालामदो शेयार खालामदो लोगोफोर थेंक इउ सो माच जोंनि फुंनि नै 4ता जाबाय नै Nitamoni Boro दासिमबो मेथाइ रोजाबगासिनो दं जों थांनोसै नै आदा साथामाबो बै स्कुटि गाखोबाय जों सानैजों बाइकआव गाखोनोसै लोगोफोर दिनैनि ब्लगा एसेनोसै जों गाबोन खामानि दङ बिनि थाखाय थांनोसै गाज्रि दामोन लोगोफोर नै बाइकआव गाखोनो जों नै आदाजों आंजों थांगासिनो नै बाइकआवहाय दिनैनि ब्लगा एसेनोसै मोजां नांदोंब्ला एसे लाइक शेयार कमेन्ट खालामदो नै फुंनि नै 4ता 10 जाबाय नै थांसै जों लोगोफोर गाबोन फुङावहाय खामानि दङ माथो खालामबावनो उपाय गैया Nitamoni Boroहाय नै बुराबुरियावहाय फैदों नै नायदो लोगोफोर भिडिअखौ नांनो मोजां नांदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर अननानै प्लिज